नांगौ नांगौ आंनो नोंनो आब'आ माबायदि मोनदोंमोन सिगां? आङो सिगाङावहाय माबा सिं सायोमोन ओमफ्राय बिनि अखानायनिफ्राय अहेब सुनानै बिराद थाबायनो हाया जानो हाया जादोंमोन। ओमफ्राय बेखौ आं प्रार्थना रिकुवेस्ट खावलायनानै प्रार्थना बिजानानै आं दा मोजां मोनबाय। नामा? नामा आं सरबाला मुसाहारि। ओमफ्राय गामिया? जयपुर बागमारा। नैबे आब'दै बियो सिं सानाय ना? मोदोम सिं सानाय उदै सानाय दुरबल मोनो दा सोखाजानायखौ मोनबाय केस्टमनि होदोंना आंनाव गोबाङैनो दङ उदै सानाय सिं सानाय बिखा सानाय टिउमारफोर केन्सारफोर किडनिनि अन्थाइफोर टिउमारफोर दङ गल ब्लाडारनि अन्थाइनि गानायनि दङ गोबां दङ पेरालाइस ना गोदोनानि केन्सारफोर सोखाजानानै सोरबा बिसा मोनिफोर सोखाजानानै केस्टमनि होनायफोर दङ दिनैबो नैबे बिब'आ गावनि सोखाजानायखौ मोननानै केस्टमनि होदों ना आब'? दे आब' दे हामबायसै आब' दे।